दाख्लि नम्बर लानाया नोंनोमोन नङा होमबा? औ आंनोमोन दाख्लै नम्बर लानायालाय उरायना नोंलाय माथो मोगथाङाव जोबोद फटकनिफ्रायबो रासिन समायना रियेलि आंथ' बिदिनो समायनाखा आरोलै सोर बिमानिफ्राय जोनोम मोना दे नोङो एसेबां समायना नोंनो एसेबां समायनाबा नोंनि आइयाबोथ' गोबां समायना जाखागोन न' हे हानि आंनि आइयालाय गोजौआवसो थांबाय न' गोबावानो जाबाय स' आइखौ गोसोखाङो बोरैबा नाङो आइ एम रियेलि सरिलै उरायना आं बावगारदो माने रायखांफ्लांबाय थुदोना बहाबा रेस्टुरेन्टाव नङाबा रायलायहैनोसै कफि लोङैनो या अफ कर्स जागोन दे बिनिफ्राय ना आं दसे बेहायनो थान्दा थान्दा जिरायनो मोजां मोनदो आरो कफि लोङैबाबो थान्दा थान्दा एसि मोनखागोन ना या डार्लिं बिनिफ्राय जोंहा शपिंआव थांनो बुंनाया एसेबां समायना सिख्लायानो दिनै आंखौ एथबां केयार खालामसोदों बेफोरबायदि सिख्लाखौलाय आं आंनि थाखा फैसा लुथिबाबो जेबो नङा दे बिनि थाखायथ' बे आंनि गोसो गोरबो दिल आंनि थाखा फैसाबाबो लुथिनो राजि आङो गोबां महर गोसा सिख्ला नोंदि उरायना नायनायावलाय बेलाय एक नाम्बार बुद्धासो माने बोराया आरो ना अब्लाबो जेबो नङा थाखा फैसाथ' दंना बोरायना साल्ला ओमफ्राय बोरायनानैबो गांसे गोरलै नागिरग्राथ' फिदिंनांगौलै ओमफ्राय हानि जोंहा फटकबो मोननैसो खेबबानो जाबाय न' आङो ना जा मोजां मोनखायो फटक खेबनो नंगौ नामा हानि जेबो नङा दे फटक खेबनो हागोन दे ओमफ्राय सना आं फोथायनोनो हायाखै जे नों बायदिया आंखौ एसेबां मोजां मोनगोन होननानै आरे बेफोरखौलाय मा सानबाय दङ आङो उन्दै जाखो नोंनिफ्राय गोबाङानो जेबो नङाना इट्स अके बेफोरखौ जेबो केयार खालामनाङा माथा मारिनाङा आंनि थाखाय ना मोजां गोसो मोजां लाइफ पार्टनारासो बिराद इम्पर्टेन्ट जायो लाइफआव बेखायनो आङो बेफोरखौ नायखिया बिनि साननाय हनाय बिनि मोजां मोननाय बेफोरखौसो नायो बे मानसिनि महर मोखां एन्ड बे नों जेरैखि जाया आरोना जेरैखि जाया अब्लाबो आइ एक्सेप्ट मानो होनोबा आं नोंखौ बेफोरखौ नायनानै मोजां मोनाखै न' जेरै नों समायना नोंनि बाथ्राफोराबो बेसेबां समायना उरायना नोंनि उनथ' गोबां सेंग्राफ्रानो फाग्लाखा खोमा न' नोंदि थेवबो आं बायदिखौसो फसायदो बेसाले बुद्धि नोंखौ थोरिना फसायगोन आङो नोंनि धोन दौलत पैसा नोंनि एस' आराम नोंनि गासैबो बांला माबा माबि बेफोर दोङो ना अब्ला बेफोर चान्सखौ आं बोरै हेगारनोब्रा नोंलाय आरो सानबेसे थागोनखि आंजों साननै सानथामसो ओरैनो जास्ट बेरायगोन फैसा लुथिगोन शपिं खालामगोन बेनो आरो बे बुद्धाजों दसे सम बेरायनायलाय मा लस उरायनाया स' आइ डन्ट केयार बेफोरखौ आं जेबो साना आबा जायख्लं आयै मा हाबा नों मिथिया ओजोंनि नोम्बाजै थुनथुलियाना माथो गोबां बायदि बायदि भाइरेल जादोंनो भाइरेल जानो बाजै थुनथुलिया आंथ' मिथिया आयै माथो जि बोरैबा बोरैबि होननानै खोन्थाबाय थादों माबाया नोमादैया आंबो नायबायानो बोरैबा बोरैबि ओंखारथारदों नालाय सोरबा सेंग्राफोरजों नोम्बाजै थुनथुलिया मारै मारै बेफोरबायदि जाखो होनबा बियो जानोलै आयै आं मबाइलखौनो दिनै माने नायबाबो बिराद खम नायदोंना बारा मिथियासै जाथोनो गथ'आ बेफोरबायदि जानो समायथारामोनहाय बेनोथ' दाथ' बे मानसिया जोंजोंबो गैला आयै बाजैया जोंहानावबो बारा माथो सानबाय थानोना दाथ' बिनि लाइफआबो गुबुन जाबायना गावबा सोरजों थायो सोरजों बेरायो मिथिला दे आरो बेबो मोनसे आरो नाथाय आंनि लोगोफोराबो बुंसोदों दा माथो नोंनि गोदोनि नोंहामजा माथो इदि होनना मेसेज हरसोदों आंथ' बुंदों आं मिथियाहाय होननानै देलै आयै बेफोर खोथाखौ दोनथ'दो आंबो बारा मिथिया आरो रायलायनायबो बारा गैलाना बाजैजों बेखायनो दे आबा बेफोर भाइराल माबा माबिखौ बारा इसेबां खबर लायानो मोजां दे बेखौनो दानि आखायाव बयनियावबो मबाइल नोंखौबो नुसनबायदोंसो नामा नंफ्लांदों आंहा नायनाङा आबा बेफोरखौ नायियानो हामदो औलै आयै नायखाया आं बेफोरखौ ओमफ्राय दिनै अमा बेदरखौनो लायना फैसैलै ना आं बिराद अमा बेदर जानो लुगैदोलै लेट जायाखै होनबा आबा दासो लायबावनोसै नोङो मोनबावगोन फुङावनो सेलायलायथारो मोना जायो नामाब्रा आयै मोनगोन लायना फैसै जायैयाबो गोबाव जाथारबायना जोंहा बैलाय नोमादै मोना मालाबा होफैयो माथो गुबुननि होफैनाय न'आव संना जानाया आलदालै आयै मादै मोनाबो होफैयोब्रा मालाबा नाथाय न'आव गाव गावनि खुद बनायना जानाया एसे आलदाना आयै बेबो आरो आंनि आखाइनि संनाय आं खुद संगोन दे होमबालाय
दिनैसो नोंखौ एसे खुसि नुफिनदोंहां आबा दे बेफोरबायदि खुसि थानांगौ खुसि थायाथाय मा दुखुआव थाबाय थानो ब्रायै मानसिया बेनो बे थाबाय थानाङालै दुखुबा दुखु आरो खुसियाथ' जेनेबा मानसिनि लाइफआव थाखानांगौखा बाट दुखुआ बेनो बे थाबाय थानाङालै सोलायखाथारनांगौ नोंखौ बिदि खुसि नुयोब्ला बिमानि गोसोआबो मोजां मोनो आरोहाय आरोबा जोंहा माइयाबो जेन थेन गायनो हाबाय दे मानसि नागिरबाबो मोनथाराखैमोन अब्लाबो जेने थेने खबर लायै लायैनो गायजोबनो हामारबाय दे जोंहाबो बिहामजो लाबोनोसै होमबा बिहामजो लाबोब्ला माइया थाब थाब गायखांगौमोन ना आयै गथ'आ बिमाजों दा बुजानो लुगैदों बियो दानो बिहामजो गोसोखांदों बिहामजो लाना मा खालामना मावना जाहोगोन आबा फैसा थाखा खामायग्रो गथ' पकेटाव फैसा जेब्लायबो थायोब्ला खामानि थायोब्ला बिहामजो लाबोना मायो लाबबानो जाबाय आं जेबो बुंनाय नङा नाथाय दा मा मावना जाहोनो दाबो जेबो इनकामानो जाथ'वाखै हानि फट' खेबना होना नाथायबा आं जोबोद दुखु जायो आंनि फट'काथ' मोजां फैब्लाबो ना नायनोनो सुखुवा मानोलै सना माबाफोर प्रब्लेम जायो नामा नोङो मोगथाङावनो एसे समायनाखाबा फट'आलाय माबाव न' हानि माने आंनाव आइफन गैयाना आंनाव जास्ट एन्ड्रइड फनसो दङ बेजोंनो खेबो आङो गुबुनफोरबायदि आइफन लायै लायै बेरायनोबो मोनफेरा नालाय बेखायनो आरो थेवबो मालायनिफोरनिखौ नुबा आंनावबो दंबा सानो नाथाय मा खालामनो आरे बेखौनो टेनसन जाबाय नोङो होमबा दिनैनो लायनोसै नोंनो आइफनखौ आं होगोन ना आं थानायाव जेबो टेनसन लानांगौ गैयालै सना आंनो होगोन नोंखौ आइफनखौ वाव मा बुंदों लोखि नों आंनो आइफन होगोन जों आइफन बायगोन दिनै आंनि थाखाय औ नों माबा मोनसे बुंबाय आरो आं बेखौ फुरा खालामाबा बोरै जानो दे होमबा ना दसे फट' आंनिजोंनो खेबथ'नानै उनाव आं नोंनो वाट्सएपाव सेन्ड खालामसै बाखि आरो मबाइल गोदान बायबा फन गोदान बायबा नों खेबबानो जाबाय अरे जितना सोचा था ये बुद्धा तो उससे भी तेज निकला हमरी प्यार में दीवाना हुई के बा चलो मोजांसो दे बोरायबालाय मा जादों गोसोआथ' हनै बिना गोरलै न आरो आंनि साननाय लुबैनाय हास्थायनाय गासिबो बे मा होनोमोनलाय बैसोजों खोथा गैयाना बेथ' आंनो नांगौखिनिखौ होदोंआनो बोराया मोननायावनो लुथिनांगौलै बेखौ बेफोरबायदि मालायनाव लुथायग्राबाथाय उरायनाया जि मोजां मोनो उरायनानैथ' मानि मोनबानो जायोदे आरामनो हेलो बॉयज मी नो लाभ मी ओनलि आंथ' खालि गोसो सिखावसो आंनि हार्टनियाथ' जेब्लायबो दरजाया क्लोजसो थायो आं जानला मोनला खेवना होआथ' जाहाथे आं नोंसोरखौ फासायबाय थानो हायो मासे माबा सिखार खालामनो हायो आरो ना मोजां मोननायालाय मा बुस्थुफ्रा व्हाट इज लाभ मी ओनलि आंथ' खालि दाहार लानानै ऐश खालामग्रासो माने दाहार बायदियानो जाबाय आरोना नोंसोरसो आंनावल' थायोना थेवब्लाबो आंनि थाखायथ' दाहारानो जाबाय And baby, you know handsome, but your bank balance very awesome. बिनिफ्रायथ' आङो नोंसिनि गोसोखौ नाङालै जास्ट आंनाव गुगोल पेल' खालामनानै हरबानो जाबाय दे बास जेबो नांला आंनो थ'दो सना होमबालाय दसे बैथिंजाय थांसैलै कफि लोंहैनोसै फट' मोननैसो खेबनानै औ सना थुदो जा सान्दुंखाहाय औ नाथाय नों सानस्क्रिनथ' लागायना फैखादोंना आंना सानस्क्रिन लगायाबालाय जाखाथारा जि बुरजा लगायना फैखायो दाथ' सान्दुंआनो गोसा जायोना एथ' समायना महरा नङाबा बोरैबा गोसोम जाबा जारला जागोन ना औ नङाबा नोंसोर आंखौ बोरैथो नुनानै फाग्ला जानो दे दिबाना जानो ओंख्रियाबो दासान्दि दालि जाबाय दं आगैमोनाथ' जानो नागिरथाराखै आङो माबा आफायाबो सोलाबथाराखैना न'नि फुख्रियावनो थांनानै नाखौसो मानैसो लायनोसै नामाथाय औ बिदिनो खालामनांसिगोन बाथोन जानो आन्था मोनोदां ओमफ्राय आगैमोनाबा बहा थांलायखोबा आब' मिलिसा आं दिनै टिउसनाव थाङालै हाब मानो थाङा जानो आगै थां हाब मानो आगै थांनांगौना स्कुलाथ' गरम बन्द मोनबाय र' नाथाय नों टिउसनावथ' थांनांगोन ना न'आवबो माथो गावहा बारा फरायानो नोंनाव सोङाखै आं नोंनो खिन्थादोंसो आं थाङा होननानै बायो आङो आगै बानो हामा बानोथ' नाङाना नोङो लेखा फरायनायखौ मोजां गोसो होनानैसो फरायनांगौ आफायाबो नुवाखै बेसेबां खस्थ' खालामो आंलाय बेफोरखौ मा मिथिगौ आंथ' नोंनो बुंदोंसो खिन्थादोंसो आङो सोङाखै गरम बन्द मोनबाय आंहा आलासि जानो लुगैदोंलै ओमफ्राय आफायानो थांनो होखाया आंखौ जेरावबो मोनसेथ' आइजों आबैमोनाव थांनो होनबाय आफाया मानो थांनो होआखैलै आगै एसे दावराव जानानै दङमोन नालाय बेखायनोसो आं मिथिया बेफोरखौ आं थांनो गोसोबाथाय थांगोनसो आङो हारसिंबाबो थांगोन आं आयु
हामा आगै ओमफ्राय र' होमबालाय नों थांथाराबाथ' थांथारासै दा आफायासो मोनथिफैबा रागा जोंसिगोन ना आङो न'नि फुख्रियाव ना लायनो दे आगै ना लायनो ओं नोंसोरबो दालि दालि जानो बानायलाय आं नाखौनो एसे लायना फैनोसै दे आं जानो बाखाबाय बेदर फिसरबाबो लाबोआ ओं दे आगै थाथ' ओमफ्राय ओंखामा खुरबायथ' आब' आं ओंखाम उखैग्रोबाय दायो मोनखाबायलै आगै बे नाखौल' लायनानै र' मोनना मोना मोनबाथाय आङो संफैनोसै फ्राय एवगोन आं औ दे आब' मिलिसायाबो दुगिद्रायलै एकदम आइनि बायदि माखौबा बुंफ्लानो नागिरो नाथाय नोंलाय थोरैना आंनि आइखौ नोंसोर होखारहरनानै नोंखौथ' ना नोंजों मालाबाबो मोजां रायलायनो बादा होखानायसो आइया नों मोजां नंखायानो आइयासो मोजां ओमफ्राय नोंसोर आइखौ थगाय थगाय बेबायदि आइखौ होखारहरदोंथ' नोंखौबो ना नायगोन आं आब' मिलिसा नारजि बिबार ओइ आदा सोमला नों बेयाव मा खालामदों टिउसनाव थांनो ओंखारनाया मा जायाखै नोंना थुदो आं दिनै टिउसनाव थाङा बादों आं माबायदि फरायनोल' लिरनोल' थिनो आरोथ' होमवर्क हरदोंमोन ना लिरनो आंथ' लिरखायाखै होमबा नों रायजागोनसो माथो रायनो हायो नामा नैबे सोमलाखौ जोंफोरखौ ओमफ्रायथ' आगै बे आब' मिलिसाखौ ना दिनै एसे मजा सिखायनांसिगोनलै जा माबा गाज्रि जाथारबाय बियो दाना आफानो माबा लगायना होबाय थायोना जोंखौ रायो मालाबा ओंलै ओमफ्राय आइजों थांनो होननाय गरम बन्द'आ बेखौबो थांहोलायबावाना बियो माबा बुंदेरना होबाय थाबावलायो आफाखौ बेनोथ'ब्रा बेखायनो मजा सिखायनांगौ बेखौ एसे दा नाथाय मा खालामनांगौ दे जोंलाय दंब्रा आइजा बरनगोन ना आङो जागोनब्रा आयै लासै लासै आंबो खालामबाय दङ ना बेनोथ' माबा गाव गावखौनो साक्सेस खालामना लाग्रो आबा गावनि आथिङाव गसंनो नाजाग्रो अब्लाना उनाव उननि खोथासै आरोहाय रावबो जेबो बुंनाय नङा नोंखौ नंगौना आयै संसार जानाया गोरलै नङाहाय बेथा बिहामजो लाबोनायाथ' गोरलै हाबा खालामनायाबो गोरलै नाथाय हाबानि उनाव जे जा बिबानथिखौ नाङोना बेसो हाबा मानसिखौ बबे लामायाव लाङो संसार होननाय बुस्थुआ मामुलि नङाहाय आबा जेला संसाराव हाबगोन अब्लाना संसारनि माबाखौ मिन्थिगोन जागोन र' आयै संसारखौ आंबोथ' दाथ' माने दा सिंगेल लाइफखौथ' मिन्थिखाबायानो एसे उनाव बिहामजो लाबोयोब्ला बेखौबो नायनोसै बिसिखौ खामायनानै जाहोनांगोन बिमाखौबो फारसे नायनांगोन बिनि उनावथ' आरो दंबावोसो गथ' गथाय मालाबा समाव लोमजागोन साजागोन रावनिफ्रायबो दाहार नागिरबाबो मोननाय नङाहाय आबा बेखायनो जुदि गावनाव इनकाम थायोना अब्लाना नों जेरैबो नायनो हायो आरोना नाथाय पकेटआ जुदि जिर' अब्लाना जेरैथिंबो लामा आन्दायो संसाराव हाबोब्ला नंनायाथ' नंगौ फैसा थाखा गैयाबाथ' जेबो जाखायाना आयै दानि जुगाव माथो सानदों बेनिफ्राय फारसे जाहोनाय लोंहोनायजों लोगोसे गाननाय जोमनायालाय गाननाय जोमनायखौबोथ' नायनांगोन बेहाय रायलायनाया बारा जाबाय थांद' आबा दा मोननाय नङाबो औ आयै नाथाय ना जेला आं आंनि आथिङाव गसंनो हागोन माने आं आंनि इनकाम खालामनो हागोन ना गावनि खुदनि अब्लाना नोंनो आंनिफ्राय मा नांगौ आयै बिमानोलाय मा नांगौ देने आबा बिमानो जेबो नाङा जुदि नों साक्सेस जानो हायोब्ला अब्लानो आङो बांसिन खुसि जागोन आरोना फिसालानि साक्सेसआव बिमानोलाय मा एसे देनांबाबोथ' नों नायखानांगोनखाना बिमाखौ आंहा नोंनि अनगा दंआनो सोर आंनो जेबो नाङा आबा नाथाय नों आंनि खाथियाव बेफोरबायदिनो बिमाखौ अननानै थाबाय थानांगोन जेब्ला आं बुरैलांगोन अब्लासिमहालागैबाबो मालाबाबो बिमाखौ नागारनो बा बिमाखौ अननायखौ खम दा खालामखा गथ' जागोनलै आयै आं नोंखौ मालाबा अनालासे थानो हायोना आंनि सुइट आयैसो नोङो आंहाबोथ' नोंनि अनगा गैयाना रावबो आयै नोंल'सैसो आंनि लाइफआव औ आबा बेफोरबायदि जादोंलै बेखायनो दा नोंसोरखौबो कन्टेक्ट खालामदां दा हायोबा एसे मोजाङै नायदो आं जुदि बेखौ मोननांगौना दामगोन थिगसेनो आयेननिफ्रायथ' साजा मोनखागोनानो आबे इडिटसोलै बियो इडिटखासो बे जायबा शेयार खालामग्रोदों बेखौनो जों हमग्रोनांगोन बिदिबा ओमफ्रायो बिनि कलनि दारैनो हमनो हागोन दे जेबो टेनसन लानांगौ गैया एसेबां बाखि आरो बेफोरलाय जुदि इडिट खासोबालाय 100% बेफोरो रियेल नंखाया आरो दानि जमानाखौथ' मिन्थिखायो मादि मा खालामनो हाखायो आच्छा जे बेफोर घटना माबा बायदि जालांबाय नोंथांजों स' माबा भिडिअ आरो फट' दङबा Yes, I have video, screenshot, photos and some names गासिखौबो बेफोरखौ गावजों गाव शेयारबा खालामलायदो ना बिसोरखौबो हमजोबनांगौ अके दे जागोन आरोबा जेसेबां हायो बै माबा दिरुनजेननाय आंनि बेफोरखौ ना बे मानसिखौनो हमग्रोनांसिगोन जेसेबां थाब हायो एसेबां माबानोसै र' ट्राइ खालामनि आङो
Share खालामग्राया हले बासिला दै जानला मानला आंखौ बेफोरबायदि without my permission आंखौ बेफोरबायदि बदनाम खालामदोंना थुनथुलि दा बदनाम हुई आंखौ एसे मेगन सायो फालाय साला आंनि जिन्दगियानो ओरैनो आराम गैखाया बिनि सायाव बेफोर आरो मेगन सानाय ओंखारदेरबावलै माखौदि मेगन सासोयो खोब बरिया जादों सानदोंना साला मालायखौ बेफोरबायदि दिना हाराम खालामनानै नोंखौनो ओरैबायदि भाइरेल खालामगोन आं बेथा लामा लामा थाबायो होननानै नोंखौ जुथा सेन्देलनि माला गानहोनानैसो भाइरेल खालामबावगोन आं बाराखौबा बन्द थुफ्ले थुफ्ले होजागोन थुनथुलि आं मिन्थिगौलै नों बिराद टेनसनाव दं बेखायनो जानो हागौ आंनि फनखौबो हमाखै नों मिन्थिगौ अब्लालाय नों मानो बेयाव फैबावदों हा मा राव जाखो बेलाय थुनथुलि लक्ष्मण बेखारावनो आं जेबो ड्रामा खालामनो गोसो गैया जेरै फैदोंमोन ना बिदिनो सिरि सिरि थांफिनदो नोङो आं दाथ' ना नोंजों रायलायनो गोसो जादों ना सोरजोंबा ना सोरबा सेंग्राजों ना सोरबा लोगोजों रावजोंबो रायलायनो गोसो गैया आं ओमफ्राय मानो आं नोंखौ माबा गाज्रि मोनदों नामा आंथ' गाज्रि मोनाखै आरो आं बेफोरखौ फोथायाथ' थुनथुलि नोंनि जे बेफोरबायदि आंनि मा हो जायनाव जाजादों बिसो मिन्थियो आरोबा नों जे आंजों दा रायलायबाय दङ ना बेखौबो नुबा सोरबा बेलेग सानसिगोनलाय ओरैनो आंखौ बुंबाय दंखायो लक्ष्मणआ जेला नोंसिनाव फैयो साहा बिस्कुटजों लोगोसे मा होयो थुनथुलिनो हो आरो बिसोरनि साननायानो गाज्रि एकदम गाहाय थाखोनि बेखायनोथ' जानला मानला सानोना बाट नोंथ' आंखौ मिन्थिखायो नों आंखौ बेबायदि मारै साननो हाखो थुनथुलि अरे प्लिज ले लक्ष्मण नों थांदो आं दायो रावजोंबो रायलायनो गोसो गैया नों रायलाया होनबानो जागोन ना थुनथुलि नों बिदि रायलाया माया होनबानो जागोन ना लक्ष्मण नोंनियाव माबा मोनसे मुसिबत फैदों आरो आंखौ मा नोंखौ बेबायदि हारसिं दोननानै थांगोन नंदों नामा फार्स्टआवनोथ' आंखौ जानला मानला बेफोरबायदि आखाय होनालै नोङो थां नों बिनिफ्राय गोख्रैनो मोजां मोजां बुंनायाव नों मानि आरो जुदि आं मानियाबा नोंजों मोजां रायलायनोसो फैदों आं बेफोरबायदि नङा आरो मानसिफोरनि खोथा लानानै नों बेफोरबायदि आंखौ गाज्रि मोनगोन नामा होमबा गाज्रि मोननाय मोनैनि खोथा नङा लक्ष्मण दा नङाबा बायदिसिना बुंफ्लांबा दानो बुंखाबायानो आं माखासे नाथाय बांसिन गाज्रि मोनबावगोन नों बोरैबा उल्था सिदा बुंफ्लांबावबा थां नों बिनिफ्राय जेला रायलायनो गोसो आं रायलायगोन दा आं रावजोंबो रायलायनो गोसो गैया माने गैया